हेल्ल' लोगोफोर गिबि गिबियावनो नोंसोरनो अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोलायबाय दे। आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर बयबो मोजाङै दं होननानै। दिनैनि दिनाव मादैया देखायहरनो नागिरलायबाय दाखालिनि सिखोनाजार हाग्रामायाव खेराइ फोरबो खुंनाय मागि पुर्निमा दिनाव आं गोलाव जानायखाय सेथि नैथि खलबखौ देखायहरबाय। दिनैनि थामथि खलबखौ देखायहरगोन। खेराइ फोरबो खुंखांनानै जोंनि बिमा गुरुजों बिमा दौदिनि देवसिगिरिजों आलायखुंग्रि बिमा गंगायाव सान्थि बोखांहैदों आरो माइ माइरं बोखांहैदों। बे माइ माइरं बोखांनाया जाबाय स्वयं सत्ययैनो बिसोरो आलायखुंग्रि बिमा गंगानिफ्राय जोसा माइरं बोखांदों, फुल फाख्रि माइरं बोखांदों। बियो लानानै थांखानाय बा माबा खोमसि फोथायनाय नङा दे रायजोफोर, बे सैथोयैनो बिमा लोखिखौ बोखांनाया। माइरङा जोसा दे, माइया फुल फाख्रि। मादैनि भिडिअ'आ बबेबा समाव माबाफोर बुंनाय बा खिन्थिनाया भुलफोर जादोंबा खेमा होनांगोन, बुंसन बुंब्र जादोंबाबो खेमा होनांगोन। बिनिखायनो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावसिम आं आखाइ खबजबै खेमा बिहरो, जाहाथे मादैनि भिडिअ'खौ अननानै जोबजासिम नायो। थ' बिदिब्ला दिनैनि बे थामथि खलबनि खेराइ फोरबो खुंनायनि भिडिअ'खौ आं स्टार्ट खालामलांसै दे। मादैया दिनैनि दिनाव नायलांबाय थादोल', मादैनि भिडिअ'खौ जोबजासिम दसेखिनिखौ दोनथ'नानैबाबो दे रायजोफोर। आलायखुंग्रि दैमायाव दै सान्थि बोखांनाय आरो बिमा लोखि बोखांनायनि थाखाय बयबो धेनाव थासिगोन। बिमा देवसिगिरि बिमा गुरु गासिबो खौसे जौसे जानानै इसोरनाव आर'ज गाबसिगोन। गंगा बिमायाव लोखि बोखांनो नागिरदों रायजोफोर। नैबे बिमानि आखायाव होयोबानो जागोन। मोनसे बिमा मोनहा बिमा गंगायाव लांनो थाखाय गय जरा फाथै जरा बिबार जरा बिबाय। बेखौ बिमा मोनहा दन सायाव रुजुनानै लांसिगोन। जेवारि बाथि जलायनानै बे रोमो रोमो दामनाय खोनानाया बिसोरबो खेराइ माराइ फोरबो खुंदों। बिसोरो बोलिनि दे रायजोफोर, बिस्रा मोनसे साइडथिं होगासिनो दङ, बिराद रिंखांनाय गोमखांगासिनो दङ बिसोरनाबो। गंगा बिमा बिमा लोखि बोखांनायनि थाखाय आफा बुरा बाथौआव आशीर्बाद लाबाय बिमा गुरुमोनहा। बिमा गुरुफ्रा मानसि महरै नङा दे, देब शक्ति महरैसो बिसोरो बिब' बिनानाव बिमा लोखि आरो भाग्यबती बिमाजों आलायखुंग्रि बिमा गंगाथिं बिसोरो आवगायलांगासिनो दङ। नायलांबाय थादोल' रायजोफोर, मा मा देखायलांनो हायो देखायलांबाय थानोसै। बिमा गुरु आरो बिमा देवसिगिरिया बिमा गंगा आलायखुंग्रियाव बिमा गंगानि सान्थिजों लोगोसे बिमा लोखिखौ बोखांनो होननानै थांबाय। बेहाय जों थांफानो मोना रायजोफोर, गावसोर सानैयाल' थांनानै बोखांनानै फैगोन आरो बोखांनायखौ दिन्थिनो थाखाय माना होदों। थांनायखौल' आं खेबहरबाय रायजोफोर। रावबो नाहरनो मोना रायजोफोर, बिसोरखौ आंखौल'
नाहरनो थाखाय इसोरा अर्डार होदों। गासिबो भक्त भक्तानि हौवा हिन्जाव दामग्रा देग्रा बयबो ध्यानावसो थाजोब्बाय। बिमा गुरुफ्रा सानैजों मेगन मोसेबनानै आखाइ हमलायनानै आलो गोजोनै बिब' बिनानाव बिमा गंगा आरो बिमा लक्षीखौ बोखांहैनो थाखाय बिमा गंगा आलाय खुंग्रिसिं आगान सुरलांगासिनो दङ। बिमा गुरुफ्रा आलाय खुंग्रि बिमा गंगासिम मोनहैबाय। दाना बिमा लक्षीखौ बोखांनानै लाबोबाय दैनिफ्राय। आलाय खुंग्रि बिमा सिखोनाजार आलाय खुंग्रि बिमा गंगानिफ्राय बोखांनानै लाबोबाय। बिमा गुरुजों दिउसिगिरि बिमाजों बिमा लक्षी आरो बिमा गंगाखौ लानानै फैबाय। सिखोनाजारनि दानसोमनानै दोननाय थैनि दै सान्थिखौ बोखांनानै लाबोबाय रायजोफोर। बयबो ध्यानाव थांनानै दासो सिरि मोनजोब्बाय रायजोफोर। आलो गोजोनै लानानै फैबाय बिमा गुरुमोनहा बिमा लक्षी बिमा गंगा देबिखौ गोथार सान्थिखौ। दानिया जि गुफुर बखानानै दोननायजों सा बिमाफ्रा थाबायबोबाय। दहायना जि साजों बनानै दोनदोंब्लाबो लायनाय समाव थाबायलाङाखै, दा लाबोनाय समाव थाबायबोबाय। ध्यानावसो दंजोबो बिमामोनहा दाबो। इसोरनि लिलाखौ लानानै बिसोरो आलाय खुंग्रि दैनिफ्राय बोखांनानै लाबोबाय। आलो गोजोनै बिमा लक्षी आरो बिमा गंगाखौ गंगा सान्थिखौ नायलांबाय थादो रायजोफोर। मा मा देखायहरो बिमामोनहा। सैथोनिगिरि बिमाफ्रा
आलाय खुंग्रि दैनिफ्रायनो बोखांनानै लाबोबाय रायजोफोर बिमा सबिताबती बिमा गुरुजों देवसिगिरि आइ बिमा दौदिनिजों बिमा लक्षिखौ बिमा गंगा सान्तिखौ नै खेराइसालियाव लाबोफिनबाय
बिबार गोजाखौ होबाय दाना बिमा गंगानि सान्थियाव बायनाय रायजोफोर आलारि बाथियाबो गोमोराखै रायजोफोर बेबायदिनो दङ माइ खांनानै लाबोबाय माइ हरबाय बिमा लोखि गंगा बिमाया नायदो नै रायजोफोर मा माइ आइ बिमा मा माइ बे आइ फुल फाख्रि माइखौ होबाय रायजोफोर नै बिसिबां चमत्कार आलायखुंग्रि दैनिफ्राय बिमा देवसिगिरिया बोखांनानै लाबोबाय नायदो रायजोफोर नै बेफोरनो बेसेबां गोमोथाव बर'नि धोरोम निथिया गोजांस्रिउलायनाय सैथोनिगिरि बिमा गुरु बिमा आलायखुंग्रि दैनिफ्राय बिमा लोखि माइखौ बोखांनानै लाबोबाय नुबाय आयो बिमा बेसेबां सैथो फुल फाख्रि माइखौ बोखांनानै लाबोबाय नै नायलांबाय थादो रायजोफोर नै माइरंबो दङ दे माइया फुल फाख्रि माइरङा जोसा बेखौ सि गुफुर खोबनानै लानानै था नङाबा सि गोजा दिनै फिसाफोर आलो गोजोनै दोनहैगोन आइ बिमा गोजा नङाबा गुफुरजों खोबनानै ला मोनसे नङा मोनसे दिनै फिसाफोर खोबनानै लानानै लांगोन आइ बिमा आलो गोजोन दान्दिसे समनि थाखाय बिमाफोर बिफाफोर जोङो न'मा न'आव थिसननो हागोन नामा बिमाफ्रा नै रंजा बाजा बिदाय लानो नागिरबाय रायजोफोर खासि रोमसि थामसा होनसै मालाय ना बिदायाव बोस्रांनानै आलायखुंग्रि दै सिंनिफ्रायनो बोखांथारनाय बे रायजोफोर माइरं माइरङा थांनोसैहाय जोंहा बारा गोबाव सम गैया आंथ' गिबायसोहाय दे नोंसोरबो दिनैहाय बिमा माइनाव फोलेर जानानै बिफा माइनाव फोलेर जानानै बर' हारिखौ गाजा गोमजा जै जै मै मै दिनै संसार जाहोनो थाखाय दिनै खांगिबि उजिगिबि दिनै फिसा होननानै मुलुग संसाराव गेरेमसा महर लाहोफिननो थाखाय दिनै बिबानखौ बानना लादोंब्ला दिनैहाय जोंनो जिखिनि गथायना हरदों बिमा लोखि आरो बिमा भाग्यबतीया बिदाय लानो नागिरबाय हासिरामसि थांसा खालामनानै दसेखिनिखौ आखाद लानानै दिनै
हांमा हांसा जानो मोननाय नङा बिमाफोर भाइखौ बुथिना राहा होनो होननानै भगवती भाइगवती बिमा बिमा लक्ष्मी दुखु आफोदा बिमा लक्ष्मीजों भाइगवती भगवती बिमाजों बिदाय होनोसैनि हासि रामसि थामसा मोसानानै गोसोखौ गोजोनग्लाय होबाय रायजोफोर। जोंनि खेराइ फोरबो खुंनायाबो जोबनायनि लामायाव फैहांबाय। लक्ष्मीजों भाइगवती बिमाजों नै गावसिनि आलायखुंग्रि दैयाव दुगैनो थांफिनबाय रायजोफोर बिदाय लानो। आलायखुंग्रि दैयाव थांफिनसिगोन बिमा भाइगवतीजों बिमा लक्ष्मी देवीजों। बिमा मोनहा दैयाव रंजाहैबाय नै गावसिनि गोसो बायदि गोबा गोबा। जोहोलावफोरनि गोसोखांनायनि थाखाय मोनसे ब्लेक हस्टिं खालामबाय जोंनि धोरोमारिया। थांनोसैनि दे रायजोफोर बियो जोब्बाय नालाय जोंना खेराइ फोरबोआ थांनोसैनि थाखाय ब्लेक हस्टिं खालामबाय। जै लोगोफोर नै दाना थांनोसैनो जोंहा दाहाय माबानि बिर जोहोलावफोरनि ब्लेक हस्टिं खालामखांबाय। दानिया मानि हस्टिं खालामबाय बाथौनि नैबे जोंहा बिमा सबिता धोरोमारिनि फिरफिला बिरहोलांनोसै जोंहा सिखोना राजा हाग्रामायाव आलायखुंग्रि दैमा सेराव नायलांदो जोंनि फ्लेग हस्टिं खालामनायखौ। थांनायनि टाइमा फैबाय जोंना। बिमा सबितावती देवसिगिरि बिमा गुरुनि दैदेननायाव नैबे 28थि खेराइ फोरबो खुंनायनि थाखाय नैबे सिखोनाजार हाग्रायाव धोरोमगिरिनि नियमै दिनै फिरफिला बिरहोलांनो नागिरदों। बे फिरफिलाखौ बिरहोगोन जोंनि
धोरोमारिनि गाहाय आफादगिरि सानजारां बसुमतारिमोन नामा सानजारां बसुमतारिया बिथाङा बैनो जाहैबाय गोदोनायाव आर'नाइ गुफुर लानायानो नोंथांमोननो खोन्थाहरबाय दे रायजोफोर बिमा गुरुआथ' नैबेनो जाहैबाय जोंना सबिता बुदि क'क्राझार कासकट्रा धुपगुरि जायगानि रायजोफोर गावनि धोरोमारिनि फिरफिलाखौ बिरहोलांनो नागिरबाय दिनैनि बे सिखोनाजार हाग्रामायाव बे जिया जाया लोङा हरसेयावनो दानाय दे रायजोफोर बिमा लानाय जिया हरावनो हरसेयैनो दानाय दिनै आङो नैबे दिनै धोरोमारि मोनथाम गाबनि दिनै फिरफिलाखौ उराय होनायनि गिबियावनो आं दिनै बिमाखौ लानाय दिनै गासिबो दिनै बर' हारि बर' फिसा जों दिनै सान सुर्य आसिसुनि सुर्य ग्रहनाव जोनोम मोननाय श्रीमती बिमाखौ होनाय नेम निथि आसार खान्थि धोरोम खान्थिखौ आइ भान्दारि नैबे बिथाङा जाहैबाय नेहाथारि ना नेहाथारि बिमा सबितानि धर्मनि नेहाथारि बिमा गुरुआ सानजारां बसुमतारिनो जोंनि आफादगिरिनो हरसेयावनो दानाय फालिखौ जानजियाव खाना होबाय देरहासार जानायनि जेरावबो धर्म कर्म फोसावनायाव जोंनि बिबार बाथौनि धर्मआ जेब्लाबो जौगालांथों होननानै जौलांथों जै धोरोमारि फिरफिलाखौ जोंहा आफादगिरिया धोरोमनि आफादगिरिया बिरहोनो नागिरबाय बिरहोबाय जोंहा दानिया दाइनथि खेराइ फोरबो खुंनायनि फिरफिलाखौ सिखोनाजार हाग्रामायाव बिरहोलांबाय हेल' लोगोफोर दाना नै थांनोसैनि थाखाय जोङो सिखोना राजा बिर जोहोलावनो एसेबाबो प्रसाद मुथा होनानै गाबबाय बिदाय लालांनोसै जोङो बे जायगानिफ्राय बर'नि हारि हारिमा सिखोना राजानाव आर'ज गाबबाय बयबो थांनोसै आर'नाइ होनानै प्रसाद मुथा होनानै आर'नाइ गानहोनानै बिदायनि समाव बयबो आर'ज गाबखांबाय रायजोफोर दानिया थांनोसै सिखोना राजाखौबो बिदाय होनानै गासैखौबो बिदाय होजोब्बाय थांनायनि फारियाव फैबाय जोंना सिखोना जोहोलावनि खौसेथि खाम्फा बर'नि हारिनि राजा आलायखुंग्रि दैयाव बोखांनाय मोनसे मोननै मोनथाम मैया बिमामोन बोखांदोंमोन ना गोथार सान्थि लोंनायनि थाखाय हरनाय बेखौनो दामै दैयै बरायनानै गारियाव सोहैनोसै रायजोफोर जोंहा थांनायनि समा फैबाय बिदायनि समा बैराथिफोर बरायनानै गारियाव दामनानै देनानै सोहैनोसै माइ माइरंखौबो रुजुनबाय बिमा गंगानिफ्राय बोखारनायखौ आलायखुंग्रि दैयाव बोखांनाय मोनसे मोननै मोनथाम मैया बिमामोन बोखांदोंमोन ना गोथार सान्थि लोंनायनि थाखाय हरनाय बेखौनो दामै दैयै बरायनानै गारियाव सोहैनोसै रायजोफोर जोंहा थांनायनि समा फैबाय बिदायनि समा बैराथिफोर बरायनानै गारियाव दामनानै देनानै सोहैनोसै माइ माइरंखौबो रुजुनबाय बिमा गंगानिफ्राय बोखारनायखौ गासिखौबो बरायजोब्बाय बिमा आलायखुंग्रि गंगानिफ्राय बोखांनाय माइ माइरं गंगा बिमा गंगा सान्थि गासिखौबो
देउरि जानागुरु गासिबो बाहागो गावबागाव बिबान मोननानै बैराथि दोलै नोगोरै बरायनानै गारियाव सोहैसिगोन। माबाखौ बिनिफ्राय हमथाना दोनसै खेबथाम जाबा खेबसे दंबावो दासो जानोसो नागिरदों फन मन्दिरा गुरुखौ आर'नाइ गानहोबाय बिदायनि समाव बिमा देउसिगिरिखौबो बरायलांसै दाना आलो गोजोनै बरायबोबायनो बिमामोनहा गासिबो गारियाव फैसिगोन दोलै नोगोरै आलो गोजोनै थांनोसै बिमा लक्ष्मीखौ बिमा आलो गोजोनै सोसिगोन दाना गारियाव आइ बिमा गुरुमोनहाबो नै गारियाव गाखोजोब्बाय दाना बाय बाय सिखोना जार होनसै दे रायजोफोर जोङो बयबो सिखोना जार राजाया हारसिङै थाथोंसैलाय जोङो गावबा गाव न'आव थांसै आलो गोजोनै थाथोंसैलाय गावनि जायगायाव औ इसोरा अनबा माला सफैफिनो नायनोसैलाय लामाया बेजों मोजां नङा बेलाय जोंना धर्मनि प्रेसिडेन्टआ आफादगिरिया रायजोफोर बिदायनि समाव नै देखायहरसाबावबाय आङो बाय बाय सिखोना जार बाय बाय थांनोसै जोङो दाना बिदाय मादैनि भिडिअ'आबो एसेनोसै दे रायजोफोर मादैनि भिडिअ'खौ अननानैल' जोबजासिम नायदो बयबो थांजोब्बाय बयबो बाय बाय दे बाय बाय बयबो मादैया थांसै ओइ थालांसै जोङो थालांसै ओरै न'थि क'क्राझार थांला रायजोफोर बयबो बाय बाय रायजोफोर बाय बाय थांदो जानागुरु बाय बाय थांसै ना बाय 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 सिखोना जारखौ बिदाय होनानै थांसै दानिया थांफायो ना मायनो बिसमुरिसिम जों आगोल गोनानै